खुलुमबाय स्टुडियो आं दायो दङ राजिब बसुमतारी बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों नंगौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनाया सोलिगासिनो दङ आरो सोलिबाय थागोन नंगौ बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलरनि हेंथायै गोबां सोमावसारदों बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव गोख्रों सोमावसारनाय सोलिगोन एबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलर गोख्रों सोमावसारगोन आरो सोमावसारबाय थागोन बेबायदिनो जों नोंथांमोननि गेजेराव चिरां जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाया सोलिगासिनो दङ नंगौ बे समाव नोंथांमोना बयबो मिथिगौ दि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मा जादों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लायाव सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों आरो भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहनि हेंथायै गोख्रों दाबि खालामदों जे बिथांखौ थाबैनो साख्रिनिफ्राय एरख'नांगौ आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदान भाइस चेंसलर थिसननांगौ बेबायदिनो जों नोंथांमोननि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट लानानै फैदों नंगौ बे समाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि कलेजाव 1 घन्टा गोख्रों सोमावसारनाय लादों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो लाइश्राम लादु सिंहखौ थाबैनो साख्रिनिफ्राय एरख'नो दाबि दिखांदों भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहखौ थाबैनो साख्रिनिफ्राय बोखारनांगौ आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोदान भाइस चेंसलर थिसननांगौ होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा थामहिनबा चिरां जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों दाबिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि कलेजाव 1 घन्टा गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारदों बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्लानि बिजनि कलेजाव 1 घन्टा गोख्रों सोमावसारनाय लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनाय बायदिब्ला लाइश्राम लादु सिंह थामहिनबा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव आथिखालाव भाइस चेंसलर महरै थिसनजानाय भाइस चेंसलर लाइश्राम लादु सिंहखौ साख्रिनिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौ आरो बिथांनि अनगायै बड'लेण्ड सोलोंसालियाव गोदानै भाइस चेंसलर थिसननांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दानिया फैदों चिरां दुलाराय बर' फरायसा आफादा 1 घन्टा दाबि दिखांनाय जोंनि गेजेरजों मा दाबि दिखांदों जों आबुङै मिथियो दिनै बेनि सिङाव थानाय बिजनि कलेजाव 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ खुद्रिसारनाय हाबाफारिनि थांखियानो नोजोरानो जाहैबाय दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सासे भाइस चेंसलर एबा प्रफेसर लाइश्राम लादु बै बिथांखौ रिमुभ खालामनांगौनि बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौनि दिनै बे धरनाया सोलिगासिनो दङ मैया क'क्राझार जिल्लायाव मैया मिरु एबसुनि बानजायनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लांगोनायाव नैबे आन्दलना जानानै थांबाय दिनै चिरां जिल्लानि सिङावबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेज जायफोर कलेजाव बे आन्दलना सोलिगासिनो गाबोन बाक्सा आरो अदालगुरियाव बियो शेड्युल मथे सोलिलांबाय थागोन थांखि नोजोरा बेनो जे जोंनो जे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव सासे काराप्टेड भिसिआ जोंखौ सासन खालामगासिनो जोंखौ रुल खालामगासिनो नैबे बिथाङा इउनिभार्सिटिनि माखासे डेभेलपमेन्टफोरखौ बिथाङा गावनि एसेट महरै बाहायगासिनो बिथाङा चिफ मिनिस्टारनि बिथाङा भिजिलेन्ट टीम आरो एन्टि कारापसन बै एजेन्सिफोरजों क्रिमिनेल दाय जाबसिनजानाय सासे व्यक्ति बै बिथांखौ जोंनो जेब्लाबो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव भाइस चेंसलर हिसाबै नाङा आरो जोङो खोनानो मोन्दों नैबे मासाव एबा बे बोसोराव बै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जौगानाय आरो बिनि डेभेलपमेन्ट बिनि स्टेटासखौ नायनो थाखाय नाक होननाय मोनसे एजेन्सिसा बै इउनिभार्सिटिखौ नायगिदिंफैगोन नैबे नाक बिथांमोननि इनभेस्टिगेशनजों बिथांमोननि सार्भेजों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टेटासा मोनफुंहैयो जुदि नैबे नाक इनभेस्टिगेशननि जुदि टीमाव बिसोर बिजिरनाय टीमाव जुदि सासे काराप्टेड जोंहा भाइस चेंसलर थायोब्ला जोंनि नैबे बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोंनि शहीद एबा जोंनि मुंख्लंफोरजों
बिहोमाजों सोरजि जानाय नैबे गंसे इउनिभार्सिटिनि इमेजआ लवारिं डाउन जागोन जोङो बेखौ नुहुरदों आरो बेनि थाखायनो जोङो थांखि लादों जोङो जेब्लासिम बै बिथांखौ सासपेन्ड खालामा एबा बोखारा बेखौ इमिडियेटलि बिथांखौ बोखारा जोङो जेब्लासिम जोङो इन्डिपेन्डेन्टलि जोङो आन्दालन खालामलांबाय थागोन जोङो बेयो जोंनि स्टेन्डिं जोङो डिसिसन बे दिनै बिजनि कलेजनि नैबे गेटनि मोखाङाव जोङो बिजनि दख'रा एबसुनि बानजायनायाव गासै फरायसाफोरखौ लानानै बे 1 घन्टा खुद्रिसारनाय धरना हाबाफारिखौ लादों मानोना जोङो आन्दलन खालामबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि भाइस चेन्सेलर बिथांखौ एरेस्ट खालामनांगौनि थाखाय मानोना बे प्रफेसार लाडु सिंखौ प्रफेसार लाइश्राम लाडु सिंहा दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर जानानै जोंनि गोबां फरायसाफोरनि खहा लाबोनो नागिरदों दा बेनिखायनो दिनै बे प्रफेसार लाइश्राम लाडु सिंखौ थाबैनो साख्रिनिफ्राय बोखारनांगौ सासपेन्ड खालामनांगौ आरो एरेस्ट खालामनांगौ बिनि दाबिजों जोङो आन्दलनखौ लाबाय थादों खारन बेयो कारापसननि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जौगाखांनायनि जिफोर फान्ड फैयो बिनि फैसाफोरखौ कारापसन खालामनानै दिनै बियो मोनसे केसावबो जानानै दङ नाथाय बेल लानानै दिनैसिम बियो साख्रियाव मावगासिनो दङ थांनाय 1 दाननि सिगां बेखौ सुथि होनानै होबाय सरकारा डिपार्टमेन्टआ बेखौ सुथि होनानै होदों नाथाय सुथिया मैया जोब्बाय दिनै जयेन जाफैथ'वाखै थेवब्लाबो बियो दिनै साख्रिनिफ्राय बोखाराखै बेखौ मानोना जोङो बेखायनो खावलायदों जे बेखौ थाबैनो साख्रिनिफ्राय बोखारनांगौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोखारना होनांगौ आरो जोंनो गोदान भाइस चेन्सेलर हरनांगौ जोङो नुबाय बिथांनि भाइस चेन्सेलर थानाय समाव गोबां जेंना बेवहाय जाबाय जायफ्रा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्दाराव थानाय डिग्री कलेजफोर बिथांमोना टाइम मथे रिजाल्टखौ मोनाखिसै जि समाव रिजाल्ट होनांगौ बेखौ मोनाखिसै रिजाल्टआ लेट जानायनि थाखाय दिनै इउनिभार्सिटियाव MA फरायनो थाखाय बिथांमोना गोबां फरायसाया खाबु मोनाखिसै दिनै जों नुबाय गोबां सेमेस्टारनि एग्जामफ्रा सम मथे जाया दिनै सेमेस्टारनि एग्जामफ्रा जोङो एग्जामफोरनि रुटिना सप्तासे गाहामल' सिगां हरो नोङो 15 दिन गाहामल' सिगां हरो खुनु कर्स मोनसे सिगांनिफ्राय प्रिपारेसन खालामनानै हरा कर्सखौ मोजां मोना ओरैनो क्लास खालामनांगौ जायो फरायसाफ्रा दा बे थाबाय थायोबा जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव गोग्लैनाय एफिलिएटेड कलेजफोरनि फरायसाफ्रा गोबां जेंनायाव गोलैनांगोन आरो बियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया BTC ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसेल' नायल' जाल' इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटिखौ जोङो बेबायदि गोदाव सोराव जानो होनाय नङा बेवहाय जोंनि फरायसाफोरनि भबिष्यत दङ बेवहाय फरायनानैनो जोङो बिनि सिंनि कलेजफोरनिफ्राय फरायनानै BA पास जागोन बेवहाय फरायनानै MA पास जागोन आरो बेवहाय फरायनानै जोंनि इयुन जोलैफ्रा साफा फोरोंगिरि प्रफेसार जानायनि लामाखौ लाहैनो हागोन गावनि डिग्रीखौ लानो हागोन बेखायनो बेबायदि दायित्व गैयै मोनसे गोदाव सोराव बे इउनिभार्सिटि सालायनायखौ जोङो गनायनो हानाय नङा बेखायनो प्रफेसार लाइश्राम लाडु सिंखौ थाबैनो सासपेन्ड खालामनांगौ आरो बिथांखौ कारापसननि दायाव बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ नङाबा जुदि जोङो थाबैनो जुदि एरेस्ट खालामाबा जोंनि बे आन्दलना सोलिबाय थागोन मैया क'क्राझार जिल्लानि जेसेबां कलेजफोर दङ डिग्री कलेज इउनिभार्सिटिनि फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिया जादों दिनै चिरां जिल्लानि मोनफ्रोमबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिंनि एफिलिएटेड कलेजफोराव बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो गाबोन बाक्सा जिल्लानि जेसेबां कलेज दङ बेवहाय बे हाबाफारिया सोलिगोन बिनि अखानायै नेक्स्टआव उदालगुरि जिल्लायाव सोलिगोन जेब्लासिम लाइश्राम लाडु सिंखौ बोखारा भाइस चेन्सेलरनिफ्राय बोखारनानै गोदान जोंनो BC हरा भाइस चेन्सेलर थिसननानै होआ अब्लासिम बे आन्दलना सोलिबाय थागोन आरो बेवहाय साफ्रोमबो कलेज फरायनाय डिग्री कलेजाव इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफ्रा बाहागो लानांगोन मानोना बेवहाय जोंनि भबिष्यत दङ बेवहाय थानानै जोङो मोजां राइट टाइमाव रिजाल्ट मोननांगोन राइट टाइमाव जोंनि एग्जामा जानांगोन राइट टाइमाव जेब्ला जोंनि एग्जामनि रुटिनफ्रा फैनांगोन कर्सनि जिफोर फराफोर बेयो जोंना राइट टाइमाव जोंनि इनफरमेसन मोननांगोन बेखायनो जोङो बे भाइस चेन्सेलर थायोबा जोङो बेखौ मोननो हानाय नङा बेखायनो गोदान भाइस चेन्सेलर थाबैनो हरनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों आरो जोंबो दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बिजनि कलेजआ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिंनि एफिलिएटेड कलेज बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ लादों मिनुनि बिथोन बायदियै दा बेखायनो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम साबायखर बावदों आरो नोंथांमोननो खावलायबाय जाहाथे जोङो बे रादाबा जोंनि बे धरना हाबाफारिया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम थांनांगोन गभर्नरनिसिम थांनांगोन आरो जोङो खावलायदों
बे चिफ मिनिस्टारनि जि भिजिलेन्स टीम बियो लाइश्राम लादु सिंखौ बोखारनो हानाय नङा बेखायनो गभर्नरा थाबैनो बेखौ सिबिआइ इनकुवारि होनांगौ आरो गभर्नरनि लिडिंआव बे लाइश्राम लादु सिंनि जि कारापसननि दाय बेखौ बिथांमोना नायबिजिरनांगौ आरो थाबैनो बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनांगौ बेखौनो चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।